साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो। नोंथांमोनखौहाय आङो दानो आंनि इउट्युब चेनेलावहाय बरायबाय। दानो जोङो दिनैहाय नैबे गोदान भिडिअआवहाय जोङो डिसकास खालामनो नागिरदों। दिनैहाय आङो बावहायनो लाबोदों टप 10 मबाइल गेम्स अफ 2020। माने बे बोसोरनि टप 10 थांनाय गेमफोरखौहाय दिनै लिस्ट आउट खालामगोन। नोंथांमोना गाहाम मोजाङैनो नायलांबानो जाबाय माबे गेमा माबे स्टेजआव दङ जोङो दिनैहाय डिसकास खालामगोन। बावहाय टप 10आवहाय दङ लास्टनिफ्राय आङो बेखौहाय लादों 10 नाम्बारावहाय जोङो नुनो मोनगोन टेम्पोल रान। टेम्पोल रान जों बयबो मिथिखाबाय टेम्पोल राना माबादि गेम। बेखौ नायोब्ला जों हल वर्ल्डआवहाय बेखौहाय मानसिफ्रा इउज खालामदों 5 मिलियन्सनि बाराबो बेखौहाय डाउनलड खालामनानै दङ, बेखौहाय दाबो गेलेगासिनो। आरो 9 नाम्बारावहाय दङ मबाइल लेजेन्ड्स बें बें। मबाइल लेजेन्ड बें बेंआ माबादि नोंसोरो मिथिखाबाय। बेवहाय जाय गेलेयो बिसोरो मिथिगौ मबाइल लेजेन्डआव माबादि मजा दङ, माबादि इन्टारेस्टिं गेम। बेखौहाय जाय गेलेयो बेखौ मिथिखायो। बियो दा 9 नाम्बाराव दङ। दायो 8आवहाय फैदो साबवे सार्फार्स। बे साबवे सार्फार्सआ मा जिराद जोङो बयबो मिथियो। बेखौहाय गोदोनिफ्रायनो बियो फेमासखा, दासिमबो बियो फेमास जानानै दङ। बेखौ जोबोद मानसिफ्रानो इउज खालामो, दाबो गेलेयो। बियो दा 8आव जायगा मोनदों। बे साबवे सार्फार्सआ जाहैबाय बे खारनाय खेलायालाय। बे खारनाय खेला जेरैबायदि सासे पुलिस आरो सासे गथ'सा बियो जोबोद खारोना, सैमा लानानै पुलिसा होसोयो बेखौहाय। नैबे खेला आरोखि जोबोद मजा। जाय गेलेयो बियो मिथिगोन। बियो दा 8आव दङ आरोखि। दाना फैदो 7 नाम्बारावहाय मा दङ। 7 नाम्बारावहाय क्लास रयेल दङ। क्लास रयेल। क्लास रयेलखौथ' जों बयबो मिथिबाय, बयबो मिथियो, जों बयबो इउज खालामखायोना। ओंखायनो दा बियो 7 नाम्बाराव दङ। बेखौहाय हल वर्ल्डआव 10 मिलियननिबो बारा सुबुंफ्रा बेखौ इउज खालामनानै दङ दासिमबो। बेखौहाय जोङो मिथियो। दायो बियो 7 नाम्बाराव दं। दा 6आवहाय जों फैदो दाना। 6आवहाय क्लास अफ क्लेन्स। क्लास अफ क्लेन्स बे मा गेम बेखौहाय जों बयबो जाय इउज खालामो बियो मिथियो। क्लास अफ क्लेन्स खेलाया मा खेला। बेबो मोनसे वार खेला। क्लास रयेल बादि क्लास अफ क्लेन्सआबो बे वार खेलाया दा 6 नाम्बारावहाय जायगा मोननानै दङ। बेखौ हल वर्ल्डआवहाय गासिबो बुहुमनाङैनो 500 मिलियन्स पिपोलनिबो बारा सुबुंफ्रा बेखौ डाउनलड खालामनानै दङ, बेखौ इउज खालामो दासिमबो। ओंखायनो दा बेखौहाय 6 स्टेजआवहाय मोननो थांदों। आरो फैयो 5 नाम्बारावहाय दङ केन्डि क्राश स'डा सागा। केन्डि क्राश स'डा सागा नैबे खेलाखौ जों 5 नाम्बारावहाय नुनो थाङो। गोबां मानसिफ्रानो बेखौ इन्टारेस्टिं अफलाइन गेम बियो। बेखौ जों बयबो इउज खालामो ना, मबाइल गेम। मिथिखाबाय बेखौ एसे ब्रेन बाहायो। माब्रै मिलायगोन बे खेलाया बिदिनि खेला। जों बयबो मिथिखाबाय, जों बयबो इउज खालामखायो बेखौहाय। ओंखायनो दा बेबो 5 नाम्बारावहाय जायगा मोननानै दङ। आरो फैदो 4 नाम्बारावहाय। 4 नाम्बारावहाय दङ लुडु किं। लुडु किं मानि जों बयबो मिथिबाय लुडु खेला। बियो अफलाइनबो अनलाइनबो फ्रेन्ड्सफोरजोंबो गेलेजायो। गोबां मानसिफ्रानो गेलेयो, ओंखायनो बेखौ 4th स्टेजआवहाय मोननाय जादों। बेखौ हल वर्ल्डआवहाय 10 मिलियन पिपोलनिबो बांसिन सुबुङा दा बेखौहाय इउज खालामनानै दङ आरो। दाना फैदो 3rd नाम्बारावहाय दङ। दाना जाबाय बें बें। 3rdआव दङ फ्रि फायार। फ्रि फायार मा खेलामोनलाय बेयो? फ्रि फायार। बे फ्रि फायार खालामनाय बाहाय टिममेट खालामनानै बाहायबो पाबजि बादि गेलेनो हायो। फ्रि फायार बाहायबो टिममेट खालामनानै जोङो बयबो अनलाइन खेला बियो। बेखौ जों गेलेयो। गोबां मानसिफ्रानो बेखौहाय इउज खालामो। हल वर्ल्डआवनो बेखौहाय इउज खालामो दे। ओंखायनो बियो दा 3 नाम्बारावहाय दङ। 2ndआवहाय फैदो दाना। 2nd पजिशनाव दङ कल अफ डिउटि। कल अफ डिउटि
जाय जाय इउज खालामो बेसो मिन्थिगौ, आंथ' बेखौहाय बांद्राय इउज खालामा। कल अफ डिउटि बेबो मोनसे पाबजि मबाइल बादि गेम। कल अफ डिउटि बेहायबो टिममेट खालामलायोनो आरो बेवहाय गोबां मानसिफ्रानो एंगेज जानानै दङ, बिनिखायनो बियो सेकेन्ड स्टेजआवहायनो दङ। फार्स्ट नाम्बारावहाय फैदो दाना। फार्स्ट नाम्बाराव मा नोंसिनिब्ला? फार्स्ट नाम्बारावहाय दङ पाबजि मबाइल गेम। पाबजि मबाइल गेम, पाबजि ना, पाबजियानो हल वर्ल्डआवहाय फार्स्ट टप मोननानै दं दे नैबे इयारावहाय। बियो गोबां पपुलार जानानै दंखायो आरोखि, गोबां फेमास जानानै दं दे दासिमबो बियो डाउनाव थाङाखै। बे पाबजि गेमखौहाय रावबो डिफिट खालामनो हायाखै दासिमबो। गोबां मानसिफ्रानो बेखौ इउज खालामो, इउजारफ्रा बुरजाथार बेना, ओंखायनो बियो फार्स्ट पजिशनाव दङ बियो। दायो बे गेमखौहाय गोबां मानसिफ्रानो गेलेयो, गोबां मानसिफ्रानो बुजिगौ माबादि गेम बियो, माबादि मजा दङ बाहाय। दानो दिनैनि मिन्थिनाय बे टप 10 मबाइल गेम्स 2020नि गेम्सफ्रा बेफोरनो। दानो गासैबोनि थाखायहाय नोंथांमोनखौ आङो थेंक्स बावो नायनायनि थाखाय। थेंक इउ, बाय बाय। बे गेमखौ नोंथांमोनाबो नांगौब्ला गासैबो प्ले स्ट'रावनो मोनखायो, बेयो गासैबो एभेलेबेल जानानै दङ। आरो नोंथांमोननो थाबैनो नांगौब्ला आंनि भिडिअनि डिसक्रिपसनावबो थांनानै लानो हागोन। थेंक इउ।